मैखोम बसुमतारी बड'लेण्ड रादाबनियानो आंखौ ओरैबायदि माने ब्लेकमेल खालामदों लोगोफोर ओरैबायदि गुन्दाखा आं बेखौ बेबायदि बुंनो सानाखैमोन अनेक हिन्जावफोरजों लिंक लायो अनेक हिन्जावफोर लोगो हमो माखासे मिडिया लांनो हो ओमफ्राय नोङो सों जे हाग्रामाया जे माने सान्ति माने माने सान्ति फैयाखै होननानै बुंदों प्रमद बर'नि सरकाराव आरो बे बुंदों जे सान्ति फैयैनि माने कारना जाबाय मोननै उग्रपन्थि जन्म जादों दा बेयाव बेनि सायाव मा बुङो बेनि रिप्लाइआव फेरेंगाया बुंनांगौ जे उग्रपन्थि जन्म होग्रा मानसिया सोर होननानै नाम बुंनो दरखार गैया बयनिसिमबो आंनि अननाय सिबिनाय खुलुमनायखौ जासिहरबाय आरो लोगोसेयैनो बयखौबो मोजाङै दं होननानै आसा खालामबाय गोबां दिन जाबायमोन आङो ससियेल मिडियायाव ओंखारिया नाथाय दिनै गोसो जाबाय आरो बे मानोना बे साननैसो सम माबा रेकर्डिं ओंखारगासिनो दं दा बेफोरखौ लानानै आङो माने सानबाय थादोंमोन आरो जे मानो बेबायदि जाखो माब्रै बेबायदि जाखो आरो मानो जानो मोनखो दा बेखौ सानबाय थादोंमोन आं सानदोंमोन इसिबांसिम जाहैनाय नंलादां साननानै खिन्थु नुबाय जे मोनसेनि उनाव मोनसे आरोबाव ओंखारदेरबाय थादों नुबाय थादों दा बे हिसाबै आं सानदों आसलते मा जानो नागिरदों जोंनि गेजेराव जोंनि समाजाव जायफोरखौ जोङो माने मोजां होननानै जों गनायो बिथांमोन बादियानो बेफोरबायदि आखल आखुनिबा आरो बिथांमोनहा मा फोसाबनो हानो आसल खोथाया जाहैबाय आं बुंनो नागिरनाया मैखोम बसुमतारी जाय बिथाङानाखि बड'लेण्ड रादाबनि गाहाय सुजुगिरि बिथांनि माखासे कल रेकर्डिं भाइरेल जागासिनो दं आरो मिथिनाय बायदिब्ला बिथाङा गावनो भाइरेल खालामदों होननानै दा बेखौ नुनानै आं सानदों जे मैखोम बसुमतारी बिथांमोन बादिया गोबां समावनो माने गोबां रोखोमनि खौरां फोसावबोदों माब्लाबा सोरनिबा जानानै खोथा बुंबोदों दा बेफोरबायदियाव माने मोजांबाबो गाज्रिब्लाबो खौरां बिजों हिसाबै जोंहा फोथायनाय दंमोन जे बिथांमोना सैथो रादाब फोसावो सैथो रादाबखौ रायजोफोरनि गेजेराव लाबोनानै माने रायजोफोरखौ मोजां लामा दिन्थिनो हानाय बेफोरबायदि माने माखासे बेबस्थाफोरखौ लाबाय थायो होननानै जोङो खौरां बिजोंनि सायाव फोथायनाय दं नाथाय बैफोर खौरां बिजोंनि चिफ एडिटर गाहाय सुजुगिरि बिथांमोन बायदियानो बेबायदि केरेक्टारनि जुदि ओंखारोब्ला जों आरो सोरनि सायाव फोथायनो सोरखौ बिसास खालामनो बाथ्राया जाहैबाय मोननैसो कल रेकर्डिं भाइरेल जादों जे फेसबुकफ्राव होनाय बायदिब्ला मोनसेया जाहैबाय दिपेन बर' सारजों आरो मैखोम बसुमतारी बिथांजों सावरायनाय जे खौरांखौ माबायदि सुजुनांगौ माबायदि रायजोफोरनो फोसावनांगौ बेफोरखौ फोरोंलायनाय माने मोनसे कल रेकर्डिं ओंखारदों आरो गुबुन मोनसेया जाहैबाय मैखोम बसुमतारीजों आरो पुर्निमा होननाय सासे हिन्जाव बिथांजोजों माने बायदिसिना सोमोन्दो थानाय थाखा फैसानि लेनदेन जानाय माने बेफोरखौ माने खोनासंनो मोननाय जादों आरो गोबां गाज्रि आरोखि आङो भिडिअआव गासिखौबो होजोबनाय जानाय नङा जायखिया माखासे रेकर्डिंफोरखौ आं नोंथांमोननो होगोन हायोब्ला नोंथांमोना नायलांदो नायनानै आरो माखासे कमेन्टफोर हरबानो जाबाय आहुनिखौथ' बुंबाय बे जेनेबा बे बारा माबा गैया बै मोनसेखौ बुंदों जे सान्ति फैदों होनना बुंदों माने बबेयाव सान्ति जादों सान्तिथ' जायाखै मोननै उग्रपन्थि जाबाय मा सान्ति जादों बे होननानै दा बेखौ नोङो गाबोननो फेरेंगाखौ 9टा बा 10टा बाजियाव बेखौ माने बुंनानै इन्टारभिउखौ होनो हो आरो माखासे मिडिया लांनो हो ओमफ्राय नोङो सों जे हाग्रामाया जे माने सान्ति माने सान्ति फैयाखै होननानै बुंदों प्रमद बर'नि सरकाराव आरो बे बुंदों जे सान्ति फैयैनि माने कारना जाबाय मोननै उग्रपन्थि जन्म जादों दा बेयाव बेनि सायाव मा बुङो बेनि रिप्लाइआव फेरेंगाया बुंनांगौ जे उग्रपन्थि जन्म होग्रा मानसिया सोर होननानै नाम बुंनो दरखार गैया उग्रपन्थिखौथ' जन्म होबाय बिनि आन्दोआव सोर दङ बिनि सायाव तदन्त जानांगौ आरो बे मानसिखौ जन्म होग्रा मानसिनि सायाव माने एक्सन जानांगौ होननानै टप टु टप जायो नालाय आरो दा नोङो सासे सिफआ आरो सासे एक्स सिफजों नांलायनोथ' दरखार गैया बेखायनो बे इएमफोरनि लेभेलनिफ्राय आरो फेरेंगानि लेभेलनिफ्राय बुङोबा साबसिन जायो थारमाने दे
जागोन दे सार आं बेखौ थिग खालामगोन दे गाबोन नोङो बेखौ माने रिएक्सनखौ लाथार जागोन सार मैखोम बसुमतारी बड'लेण्ड रादाबनियानो आंखौ ओरैबायदि माने ब्लेकमेल खालामदों लोगोफोर गदाय लानो नागिरखौ गदाय लानो नागिरदोंमोन आंखौ आंलाय मानो गदाय लानांगौ बेना हिनजाव दंखायो फिसाबो दंखायो आंलाय मानो गदाय लानो आरो आंबोथ' सिख्ला नङा ओरैबायदि गुन्दाखा आं बेखौ बेबायदि बुंनो सानाखैमोन अनेक हिनजावफोरजों लिंक लायो अनेक हिनजावफोर लोगो हमो आरो आं बेखौहाय हिनजावफोरजों लोगो हमनो फैनायावसो आं बेखौहाय लोगो मोनदों आं सासे लोगोनि न'आव थांदोंमोन बेनि न'आवसो आं लोगो मोनदों बेखौहाय बुङोबाथ' माने बुहुत खोथा दङ लोगोफोर ओमफ्राय बियो आंखौ नंखाय ब्लेकमेल खालामनानै आंखौ बिदि आंखौ होनबाय थाखायोमोन बियो आंखौ होनबाय थाखायोमोन फन हरै नों आंजों रायलायाबा आं रेकर्ड खालामनानै नोंखौ भाइरेल खालामगोन होननानै ओमफ्रायहाय आंखौहाय मा खालामबावोमोन बियो माने फेक एकाउन्ट खुलिनानै आं जिखुनु माने मबाइलफ्राव होयो जिखुनु आपल'ड खालामो बियो आंखौ डाउनल'ड खालामनानै बियो रिआपल'ड बिदि होबाय थायोमोन माने ओरैबायदि आंखौ नासयखेबखायोमोन आरो माने गावनि हिनजाव गदाय जाथारनांगौमोन आरो आं माने आरो आं बिनि हिनजावनोबो बिराद माने आङो फन हरनानै खोन्थाहरबाय नोंनि फिसाया आंखौ ओरैबायदि अयथासार खालामो फन हरै होननानै खिन्थु हिनजावाबो गावनि फिसायखौ माने मोजां खालामनो हायाखै आरो ओमफ्राय गावनि हिनजावाबो आंजों उल्था लोगो लानानैसो बिदिखा बियो होननानै गावनि फिसायखौ ओरैबायदि बखियो माने बिनि हिनजावा थानोनो हाया न'आवनो ओरैबायदि माने गाज्रि खोन्था हरफिनोसोमोन आरो हिनजावनि रेकर्डबो दङ खिन्थु आं हिनजावनि रेकर्डखौसो खालामदों आं माने बिदि माने बेजों आं रागा जोंलायनाय माने रागा जोंनानै रायलायहरनायखौ माने आं माबा खालामाखै आरो भिडिअ खालामगोन होननानै माने आं रागासो जोंनानै बुंहरदोंमोन माने आं बेखौ मोनथियामोन आरो बिदि होननानै माने कि ओरैबायदि हिनजावफोर लोगो हमफैखायोमोन बियो ओमफ्राय आङो बे हिनजावफोर लोगो हमहैनायाव आं सासे लोगोनि न'आव थांदोंमोन बेयावसो आं बेखौ लोगो मोनदों माने भाइरेल खालामनो नाजायोमोन निकेट फट' मा फट' होनानैबो बियो आंखौहाय दम हरोमोन ओमफ्राय आंखौ नों आंजोंहाय रायलायाबा नोंखौ थांनानै बुथारहैगोन नोंखौ थांनानै नोंनि गारि गरा बुख्रेबहैगोन होननानै बुङोमोन ओमफ्राय माथो दिनैसिमबो हायाखै बेलाय भाइरेलसो खालामना लादों माथो बेलाय गावगा रायलायनायखौनोलाय मैखोमना हिनजाव दङ फिसा सानै दङ साथाम जाबावसोगौसोमोन बेना फिसायानो हौवा सासे हिनजाव सासे दङ फिसालाया 11 ना 12 बोसोर जासिगोन खोमा ओमफ्राय दा गथ' उन्दै दङ बोसोरसे ना बेसेबांबा लाजिबाय आं ओरैबायदि लाजिबाय बिसोरनि जाथियानो सब बिफायाबो हिनजाव गदाय बिमायाबो फिसाय गोदान बिब'आबो बिदिनो एकदम सान्थि गैया बिदि गोजा लाइन बिदि बेनिखायनो दा बे दोरोंखाखौ बियो लानो नागिरो मिथिबाय दा बिदिफोरनिफ्राय गोजानाव थानो हायोला बिराद मोजां आरोना मानो होनब्ला दोरोंखौ होबथानाया बिराद गाज्रि आरो मिथिबाय दा जेनेबा नै खोनाबाय बाजै आंखौहाय जेबो आंनि नाम लाबाबायो हबेनो मेसेज हबेनो फन हबेनो मेसेज हबेनो जिखुनु हिनजावफोर हौवाफोरनो आंनि लोगोफोरनो इयो लागायबायनानै हगासिनो दङ ओमफ्राय बिदि दाख्लामथोंसै बाजै माने आंखौ सान्थि मोनबाय नोंबो एसे बुंदो अननानै आङो होनखायो आं बेखौ रायलादि होनो आं आन्दाज मोननायावहाय नोङो बेखौहाय नोङो खेदाव हरबाय थायो नोङो दिस्टार्ब खालामो नोङो मुर्ख होनदों आङो जुदि नों फिट थायोब्ला बे फुलमनाबो नोंनि न'खरखौ नुलांखाबाय गथ' गथायखौ नुलांखाबाय बेबो इसेबांनाखि साननो हाद्राय नङा आरो गावनि फिसाजों गावबो मा खालामजादों बेबो एसेबाबो थाल दंखायो होनदां मानो होनोब्ला नों ओमफ्राय दा जेनेबा आंखौ एथ'ग्राब बदनाम खालामबाय आंनि लोगो हौवाबाबो हिनजावफोरबाबो मारै एफायदि बदनाम खालामो आंथ' इनि हिनजाव नङाना आंथ' इनि जेबो नङा बेनिखायनो नोंखौ बारा डिस्टार्ब खालामोला गोरा डिसिसन लालै मा जाला जा मानसियाखौनो बियो गोदाव सोराव प्रमद बर'नि हिनजावखौ लानानै बिदि दुगा जाबाय थादों प्रमद बर'नि हिनजावा आं नोंजों जाथिबो नङा खुरमाबो नङा नोंनि जानायखौलाय आंलाय न'खौलाय मा खालामाखै होनदाथ' माथो आखुथो लाना देखायनायलाय माखौ लाना जानाय बे होफिननायखायसो बेबो मावनो होफिननायखायसो कमेन्टआनो लाजाया बेखौ रायनायफ्रा लाजिसिंसिं मोनो आं मानसिफोर रायनाया ओमफ्राय इयो जुदि नै बाजै
जुदि हिनजावखौ दाय लादोंला लामादगोनला खिन्थु दस्रा हिनजावखौ लाथों आं लाया आङो नाङा इदि हौवाखौबो आं हौवा लानानैनो आङो मोनबोखाबाय खिन्थु आं नाङा जुदि हिनजावखौ दाय लामानोबा दस्रा हिनजावखौ लाथों आं लाया नाङा आङो आयो नांखाया आङो थैब्लाबो थैनायसै बायदि खालामहैखायो गुबुनाखौबो बिदिनो थैनायसै बायदि गोसो थोलाय थिखागोन ओरैबायदि खालाय थिखागोन ओरैबायदि नाथाय गावदि आखायावनो गैया गावदि गुदियावनो गैया नै बेखौ जेबो फाथा मोना सलमन आंनि हौवाया मिथिबाय दा बिराद सैमानि सैमा अगियान सैमा बोरमाफोर बायदि सैनि गियाना सास नोंखौनो नोंनि गावनि हिनजावखौनो माबायदि बनाव खालामनाया नोंखौ बनाव खालामाबायनिया आंखौहाय आङो सिमाङाव नुखादों आंखौ होनखादों सिमाङावहाय नोङो नोंनि बिफाया नोंखौहाय नों जाय हिनजावखौ माबा खालामो सानो बे हिनजावनो नोंखौ नोंनि फिसाया नोंखौ मा खोन्थाना होदों होनखादों आं इदि नुखादों नोंथ' आंखौ फुलमनो नों बायदिसिना खोन्थाना होदों होनखादों आरोखि आं मोगथाङाव गाव फैनायाव न'आवहाय ओमफ्राय नै आं सानसेलाबो आं खोनागोन सानदों दिपिकाजोंहायबो इदि जादों दिपिकाजोंबो बिराद बिदिनो आं दिपिकाखौ बुंहरबाय दिपिकाबो मानिया उनावहाय बिनि गियान खेरथाबो मोनजोबनानै फुराना जालांबायना एसे गोबाव सिलायनाया ओमफ्राय उनावहाय बिदिनो जेरै नों दा खोन्थाहरदों दिपिकाया गावनो आंनावहाय बुंहरनानै बाजै आं मिथि बुजियावहाय आं गोरोन्थि मावबाय आंखौ खेमा खालामदो आं नोंनि फिसायजों गाज्रिबो थांबाय बिदि होननानैहाय बे आंखौ खमा लाहरदों होमब्ला हिनजावफ्रासो मोजां दा हिनजावफ्रासो बेसेबां बुजिनानै गावनि जिबनखौ बासायनानै दे साननानै बुजिनानैहाय जुदिबा जा मावबाय बेनिफ्राय गोजानाव था होनदों आं मानो होनोब्ला आंनि बिफाया बिराद मुर्ख होननानैहाय ओरैबायदि असाइद ओरैबायदि गावखौनो जेबो साननो हायालै केयारलेस मबाइल थुयो अखा थब्ले थुयोमोन मिथिबाय दा सलमन मानोथाय सेंग्रा गोरलै बायदि ओरै होनलायखायो गावखौ आंलाय मा बोरायनो आंलाय मा बैसो जादों होनलायखायो बिदि होनलायखायो बिदिखा जेबो गैया हा थखसेबो गैया बे दा नै जा न' लुनाय थादों बेबा थाखा थाइसेबो गैदेना नों दाबायदियाव माबा मोनसे जा न'खराव खैफोद मालायनाव गन्थं फाननानै बियाब्ला जिबनावबो दाहायनो हाया आं जेब्ला हस्पिटालाव नानिखौ जोनोम जानो थायदों बियो फैसाखौनो होनो रोङाखै फैसा होनो रोङाखैयो ओमफ्राय सोरनाव बिखौ थाबाय थाखो बिलाथ' एसे गोबाङैनो जाबाय ओमफ्राय जानानैहाय आं होनबाय फैसाथ' थोनाय नंले आं लांनायाथ' जोबबाय गावथ' आंहाय गैया होफैनो रोङासै ओमफ्राय सोरनावबा बिहर थाबाय नामाथाय 30,000 थाखा ओमफ्राय बे 30,000 थाखा बिहरनानै उनावहाय मेन्टेना आं 35,000 बायदि लांदों आं बिदिनो बिहामजोफोर जानायफ्रावबो प्रदीपनि हिनजावमोनाव बिना लांदों आं